हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ बहुत दिन परा बेसेबा गोबावनि उनाव दिनैहाय ब्लग बानायनाय जादों माने भिडिअ बानायनाय जादों आरोखि बेसेबा गोबावसिममोन ब्लग हगारिया ओमफ्राय दिनैहाय बेखायनो दिनैहाय खालामनोसै नामा होननानै फैनाय जाबाय आरोखि दाबो बारा क्लियार जायाखै सोरांफैजोबाखै आरोखिना होमबाबो सोरांबायानो माने दुब्लियावसो फैदों आङो दिनैहाय ओमफ्राय बेहायनो मा खालामदोंथ' एसे भिडिअबो खालामलांनोसै होननानै फैनाय जाबाय आरोखि ना माने माइ रोगानो थिनदों आं नै दासो फैबाय माइआबो बारा गोबां गैखाया एसेल'खा बेखायनो आं सानबाय मा एसे ब्लग खालामथ'थ' थांनोसै ब्लग भिडिअ हगारियाबो गोबावखासै बेखायनो ब्लग खालामथ'थ' थांनोसै होननानै फैबाय आङो बाबायाथ' दहन फैदों ओमफ्राय आं नै दासो फैदों एसे सेंग्राफोरनोथ' एसेब्लाबो लेट जाखायोना सिखांनाय मानाया बेखायनो दासो फैबाय आङो रोगाबायदो दालाय हानैसैयानो दां होमबाबो थांनानै फैनोसै थिनहरनाय बायदि नायनानै फैनोसै हाबाथ' हाबायसै हायाबा हाया एसे रोगानानै होनोसै आरोखि जोंनि दुब्लिजों नै बैहा माइ रोगाहैनांगौनो औ बे जों गामिनि बायदि जों गामियाथ' नै फैयो ओमफ्राय नैबे बे जों गामिनिनोखा बेबो खिन्थु बिसोरनो ओरै दै बारनांगौ आरोखि बेबो बारा न' गैया एसे खम आइ थिंक 10थासो दंमोनदां 10था घर आरोखि 10था न' दङमोन बेहा 10 जनसोनि 10था न'खर दङमोन बेहा जों गामिनिखा खिन्थु बिसोरनो ओरै दै बारनांगौ आरोखि ना थख'सेनो ओमफ्राय जोंनि गामियाथ' बैयो एकदम टाउनफ्राबो हास्लाबबावा जोंनि गामिजों माने बोनजाब जाबनो बे जों लागोनि दुब्लि जा माइ गायखांदों बिनिफ्रायनो आङो दुब्लियाव खनसेबो फैयाखैमोन ओमफ्राय दिनैसो फैलायबाय माइ हानानैसो दाथ' माइ रोगानांगौ उफाय गैया ओंखायनो फैनांबाय आरोखि माने ट्रेक्टरजों मेचिन होगोनबोनो दुब्लियावनो न'आवहाय लांला ओंखायनो रोगाग्रा जेबो लाबोआखिसै आं ओरैनो आखाइजोंल' एसे रोगानोसै माने खाथियाव दोनखायो नालाय गोजानाव दोनखाया बेखायनो जेबो लाबोआखिसै बिदिब्ला नायलांदो नोंथांमोनाबो जों लागोनि दुब्लिखौहाय एसे देखायनोसै आङो गोबावथारसैमोन ना बिराद गुवारलै माने न'आवहाय मानि थाखाय लांनाय जाला दाना माने न'आ जाबसैना बेखायनो जायगाफ्रानो गैया मारा होनो दोनहैनो होमबा बिदिबा नैबे दुब्लियावनो होबाय ओमफ्राय माइ फिथाइखौल' लांबाय बस्थायाव सोनानै ओंखायनो दाना बांसिनानो दुब्लियाव होयोसै आरोखि जायफ्रा माहाजोननाबोथ' गायोसैना दाना माइआखौहाय ट्रेक्टरजोंहाय ओमफ्राय बिसोरनो दुब्लियाव होनानै लांनोसै बे जायगा गैयैफ्राबो लाङो आरोखि जोंनाबो जायगायानो गैया खिन्थु माहाजोन नङा दे जोंनिया जायगा गैया न'आवहाय ओंखायनो दुब्लियावनो होनानै लांनोसै न'आनो जाबद्राय एकदमबारे उसुंजों नांजाबलायनाय बायदिसो न'आनो बेखायनो लांनायानो जाया सिमोनबो लांखायाखै जोंना बोनो होनानै लांदों दुब्लियावनो ओमफ्राय देग्लायबो नै दुब्लियावनो होनानै लांनांसै उफाय गैया देग्लाय जोंनिया माइया खमदों सिमोनहाय बांसिनमोन ओमफ्राय देग्लाय माइया खमदों माने माइ गायनाय बोथोरावहायनो फादारा लोमजानानै थादों आरोखि ना ओमफ्राय गायनाय जायाखै एसेल' गायदों आंबोथ' रोङाना रोंजोबा आङो थारमाने रोंनाया रोंगौ माखौबा खिन्थु रोंजोबा बेखायनो एसेल' गायदों ओमफ्राय बेखौनो दा रोगानांगौ नै बेक केमेरा देखायनि आङो बेक केमेरा गोबावसैमोनलै भिडिअ खालामैयानो आदोदानो गैला माने भिडिअ खालामनायनि माबायानो गैला आरोखि ना बावसै मा खालामनाय मारै
होनफिननांगौमोन बिदियानो जालायलांला होमबाबो खालामबाय थागोन खालामनाया खिन्थु एसे लेट जासिगोन आरोखि ना भिडिअ हगारनायफोरा लेट जासिगोन मोसाना गोजानो दासो ओंखारदोंमोनदां र' बेक केमेराजों देखायनि आं सिखारनानै मोखां सुनानै लुबैदों आङो मोखां सुवाबाथाय लेथ्रा मोनो बेखायनो सिखारनानै मोखां सुनानै फैखाबाय दा जाहैनोसैल' फुंनि नै बिदि मारा होना लांबाय थायो दुब्लियावनो दानिया बांसिनानो होना लाङोसैलै जायफ्रा जायगा दङ बिसोरल' न'आव लानानै थाङो बे जिगाबखौहाय नांगौ नालाय दैज्लाङावहाय मोसौनो जाहोनो माने होमबाबो दानिया न'आव लांलाबो बे मेचिनजोंनो होजोबखायोसै मारा होखाला दंबावो दाबो माखासे हायाखै खिन्थु हाजोबखाबाय नै जोंनि खाथियाव लांदांखासै एकदमबारे हाजोब्बाय होनजाखाबायलै थाबायनायाव मेंलायबोखायो बहाय आं नायजाखै फैलाय मा बेयावनो जोंनिया नै बिनिफ्राय नैबिसिम बेखौ नायबाय थादो नोंथांमोनाबो एसे रोगाफानोसै आं मोनसे रोगानोसै मोनसेल' लांनोसै नामा आंलाय मोननैखौ नांगोन ना र' बे केमेराखौ फसंना गालाङो लोगोफोर लोगाखांबाय नै दासो रोगाखांबा हनै एसेल'नो देग्लाय माइयानो नै रोगाखांबाय न'आव थांसै ओंखाम जानानै साहा लोंनानै दा ट्रेक्टर फैला फैफिनसै रोगानो देलै लोगोफोर बिदिब्ला नैबे थाथ' माने ओंखाम जानानै फैफिननोसै मबाइलाबो बेटारियानो गैला माने मोनायावहाय चार्जखौ होनाय जायाखै दासो फुङावहाय होब्रबना लाबोदों आं ओमफ्राय बेटारियानो गैला वारेन्ट होबाय बेखायनो ओंखाम जाहैग्रोनोसै न'आवहाय ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै मारा होनो ट्रेक्टराव मेचिनाव होनो फैफिनला होमब्ला बानायफिनसै दे लोगोफोर बिदिब्ला नायबाय थाथ' नै लोगोफोर दाना ओंखाम जानानै फैबाय मा होनो न'आवहाय ओंखाम जानानै फैफिनबाय दुब्लियावहाय ओमफ्राय दाना ट्रेक्टर फैनायखौहाय नेबाय थाहैनांगौसै आरोखि ना ट्रेक्टर माला फैगोन ट्रेक्टर फैलासो मेचिनावहाय होनो मोनगोन माइखौ ओमफ्राय बस्था लाबोफादों आङो नै बस्थायावहाय सोनांगोन ना दा नङाबा बोरै लांनो माइखौहाय ओमफ्राय बस्थायाव सोनोसै ओमफ्राय मोसौ गारिजोंहाय लाबोनोसै दा जोंनि गामिया ओरै बारबोनानैसो बानायफैबाय आं दाने ट्रेक्टरा माला फैयो बेखौ नेबाय थादो जिरायनानै
जेब्ला फैयो होमबासो होनो मोनसिगोन मिथिया माला होनो मोनगोन मोनानोबो हागौ मोनायाबो जानो हागौ मबाइलाखौ चार्ज होबाय फुलथ' जायाखिसै 50% जादों माने बेटारिया गैखालिमोन नालाय ओमफ्राय दा दसे ट्रेक्टर फैला नोंसिनो देखायबावनोसै आङो मेचिनावहाय होनायखौ बिनिफ्राय फैयागौमानि एसे गेम गेलेनानै टाइम पास खालामनोसै नङाबाथ' उफाय गैया रावबो गैया दुब्लि बारियावलाय सोरखौ लोगो मोनो लोगो मोनो लोगो मोननाया माइ हाग्राफोरसो गोजा बयबो खामानि मावजोबो बेखायनो दसे हारसिं टाइम पास खालामसै गैला बस्था लानाया आखाइ रुजोब्बाय गय जादोंलै आं नाय दासो अखा हाहां जादोंमोन एसे दहायहाय ओमफ्राय दासो एसे स्रां जाबाय हनै साना नङाबा दहायहाय एसे माबामोन मा होनो खोमसि हाहां अखा हाहांमोन बेखायनो जेकेट गाननानै फैलायदोंमोन आङो ओमफ्राय दा एसे सान्दुं दुंबा गरम जाहांबाय दा होजोंहाय माइयावहाय मोनहैला फैनोसै दे लोगोफोर नायबायनाथ' बिदिब्ला माने गोबावथारसैमोन ना भिडिअ खालामैया ओमफ्रायनो खोथाफ्रानो फैया रायलायनोनो मा होननांगौ मा होननाङा जाबाय थायो आरे आखाइ रुइबायलै केमेरा स्टेन्डखौ लाबोफ्लाङाखै आङो बेखायनो दे लोगोफोर नायबाय थालांथ'दो दा ट्रेक्टर फैला देखायनोसै आङो मेचिनाव मारा होनायखौ ओमफ्राय बिनिफ्राय बस्थायाव सोनानै मोसौ गारिजों होनानै लाबोनोसै न'आवहाय दे बिदिब्ला लोगोफोर नायबाय थाथ' लोगोफोर माइयाव सफैबाय माइयानो गैथारालै देग्लाय नै एसेल'नो नै ओमफ्राय नै सिमलन गैया देग्लाय एसेल' ट्रेक्टरानो फैनाय नङा नामा दाहायसो फैगोनदां बेखायनो न'आवसो थांनो नागिरबा हनै न'आवसो थांनो लिंहरबाय बाबाया न'आव थांनानै फैफिननांगौसो जाहैबाय दाहायसो बेलासियावसो फैनो ओंखायनो दाबो 8था ना 9थाल' जादों ओमफ्राय बे दुब्लियावनो बोरै थाबाय थानाय एफा गोबाव बेखायनो न'आव थांफिनसै दा बेलासियाव ओंखाम जाखांनानै 1था 2थासोआव फैफिनसै दोनथ' खामानियाथ' जाखानाय नंला बे सानसेखासो दोनथ' नेनाय मानाय फैगोन फैया अबाबो नेफैनांगौ उफाय गैया दाहायसो फैनो बेखायनो दाहाय फैफिनसै ट्रेक्टरा दाहायसो फैयो दे लोगोफोर भिडिअ'आबो गोलाव जाथारबाय बारा गोलावब्लाबो नोंथांमोना बरिं मोनो माने गोबावसैमोन आङो ब्लग खालामिया बेखायनो दिनैहाय खालामनाय जाबाय लोगोफोर मा होनो मेचिन माइ मारा होयै मायै दासो मबाइलाखौथ' लांफानाय जायाखिसै मा होनो मेचिन होननायखौ देखायनाय जायाखिसै नोंथां माने गाज्रि मोना माने मबाइला बेटारिया जोबनानैसो थादों ओमफ्राय लांफायाखिसै आङो ओमफ्राय दसे गोबाव नेहैबाय ओमफ्राय दासो रोगानानै लाबोबाय गारिजोंहाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबोनो फोजोबनाय जासिगोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलावहाय गोदान लावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोननोसै बाय बाय